खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं थेर बेथेर बायग्लिलांनाय गोरबो। खन्थाइखौ लिरदों बारसि बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। सिगाङाव नोंनि रावा गोदै गोदै माहिमोन, नाथाय दा मानो एरा एरा जालांखो नों? नोंहा आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैयामोन नामा? मानोथो आंखौ मोजां मोनामोन? आंनो मानो अननाय होआमोन? जिउआव नों आंनो अननाय होना आंनि जिउखौ थेर बेथेर खालामनो सानबाय नामा? नोंनि अननायखौ आं बेसेबां गोथार सानोमोन, नाथाय दा माथो नोंनि अननाया बिस गोनांसो जालांबाय। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।